गिबि गिबियाव आं नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर बावहरबाय आरो लोगोसे बे नोंथांमोननि दारैनो जोंनि इउपिपिएल दोलोनि मुरब्बि श्रीजुत प्रमद बर' आरो बिथांनि डेलिगेसन टीम बिथांमोनखौ आं साबायखर बावहरबाय। बिथांमोननि अननाय आरो आशीर्बादजोंनो आङो दिनै टिकेटखौ मोननो हाबाय आरो लोगोसे जोंनि बे समस्तिनि 42 नं बिधानसभा समस्ति धारगाव समस्तिनि गासैबो जोंनि कार्यकर्ता प्राइमारि बुथ लेभेलनिफ्राय आरो लोगोसे ब्लकनि जिल्लानि सेन्ट्रेलनि जेसेबांखिनि दैदेनगिरि आरो बिबानगिरि बिथांमोननि अननाय आरो आशीर्बादजोंनो आङो टिकेटखौ मोननो हादों आरो लोगोसे रायजो राजाफ्राबो थाफाबाय बिथांमोननि आशीर्बादनि थाखायनो आं निस्सयকৈ बेखौ सम्भब जादों आरो 100% दिनैनि बे समाव देरहागोन होननानै आसा दङ 100% आरो 110% बाव 100निख्रुइबो बांसिन पार्सेन्टबाव आं आसा खालामनानै दङ आरो आंल' नङा समस्ति बाखियानो आसा खालामनानै दङ आरो मानो होनना बुङोबा गोलाव थांनाय 80 बोसोरसो जादोंसै भारत स्वाधीनता लाभ खालामनायनि उननिफ्राय माखासे एमएलए थांबाय माखासे मन्थ्रिबो थांबाय बे जिल्लायाव समस्तिफ्रावबो माखासे माने बिजाथि आरो लोगोसे सोद्रोमाफोर थांबाय एमपिबो थांबाय नाथाय जोंनि बे ओनसोला बेबायदियैनो दंबाय थायो बेखौ बाख्नायनांगोन 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनिफ्राय जेला बिटिसि जायो अब्लाना बै समनिफ्राय एसे जौगानाय हाबाफारिया जुरिबाय दायो दिनैनि बे अबस्थासिम सफैनायानो बै समनिफ्राय जाजेननाय आरो दा बेखायनो अब्लाबो जे आसाम नाङैसो जोंहा गासैबो डेभेलपमेन्टआ फैयो नालाय दा बेखायनो गुबुन गुबुन जिल्लानि रुजुनायाव जोंनि बे जिल्लाया जोंनि उदालगुरि जिल्लायाबो गोदान जिल्लासो आरो महकुमायाबो गोदान महकुमासो दा बेखायनो जोङो गुबुन जिल्ला आरो गुबुन महकुमाजों जोङो बेबादि रुजुथावा लामा सामानिफ्राय लानानै बायदिसिना स्कुल कलेज जौगानाय हाबाफारिफ्रा दिनैसिम माखासे गोग्लैसोनानै दंबावो माखासेया जाबायब्लाबो आरो माखासेयानो दंबावो आरो दा बेखायनो मावनो गोनां हाबाफ्रा माखासे नैबे समस्तियावहाय दङ जोंहा सा ओनसोलाव भुटान सिमा दं बे भुटान सिमानि सेर सेर जेसेबांखिनि हायेनाव ओनसोलफोर दङ आरो लामा सामाफ्राथ' गैखाथारा बेनिफ्राय दलंफ्राबो बेदि गिदिर गिदिर दैमानि दलंफ्रा दासिमबो जायाखै आरो बेफोरखौ खालामनांगोन आरो बै खोलाहा लामा सामाफ्रा एफा एनै जादोंब्लाबो माखासे स्कुल कलेज बायदिसिना अनुस्थान प्रतिष्ठानफ्रा दासिमबो आप टु डेट नङा आरो स्कुलफ्रावहायबो नांगौ रोखोमनि टिचार्सफोर गैया बा बायदिसिना अनुस्थानफ्रावहायबो जेनेबा मेडिकेल साब सेन्टार दङ पिएचसि दङ मडेल हस्पिटाल दङ बेयावबो गासै नांगौ रोखोमनि डक्टर नार्स बेबादि फेकाल्टिफोर गैया आरो कलेजआ जादोंब्लाबो दिनै इनफ्रास्ट्राकचारा फुल फ्लेजेड नङा दा बिदिनो माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफ्रा आधुरा जानानै दङ आरो दा बेखायनो मावफुंनो थाखाय बेवहाय सासे स्ट्रं माने बिजाथि आरो लोगोसे सोद्रोमा जानो थाखाय प्रयजन दङ होननानै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौनो सायख'दों आरो आं मोननायखाय आंखौनो सायख'बाय आरो दा आंखौनो सायख'गोन होननानै आं साननानै दङ आरो जायखिजाया देग्लायनि नैबे जानो गोनां नैबे 9 मार्चआव जिथु बिधान सभानि बिसायख'थि बेवहाय गासिबो लैहोर लैहोर थांनानै भटार्सआ बेखायनो ट्रेक्टरनि सावगारि बै सानखालि बयबो रायजो राजाफ्रा थांनानै गावनि बहुमुलिया भटखौ माने दान खालामगोन आरो होगोन अब्लानो आङो देरहागोन आरो